खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दुखुथिया आंनि जिउ। खन्थाइखौ लिरदों कृष्णा गयारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दुखुथिया आंनि जिउ। बेसेबांबा दुखु खस्थनि गेजेरजों जुजिगासिनो दङ आं। बेसेबांबा गोथौ लैथो गेजेराव गबहाबना दङ आं। बारलांगोन आं माबोरै बै लैथोखौ रुगुं मोनहैजासिम। जेबो राहा गैजाया आंहा जावलांनो थाखाय, आखायावबो गैजाया दिङा। सानसेब्ला मिनिनाय रंजानाय, सानसेब्ला गाबनाय दुखु, मेगनाव मोदैनि बाना। सानसेब्ला सोरजोंबा सोंखारि जानाय, सानसेब्ला सोरजोंबा नासयजानाय, सानसेब्ला नंखाय दायावनो फान्दाय जानाय। गोसोआव सोंथि जाखांफैदों जे बेनो नामा गोरिबनि दुखुथिया जिउ? बेनो नामा आंनि जिउनि मोननांगौ साजा? बेसेबां गिदिर देबोर नांनाय मायानि सायाव नांथाबनानै दङ आं। नाजाब्लाबो हालिया आं बारग'नो। मालायनि नंखाय दायावनो जानांबाय आं, बयनिबो मेगननि नोजोराव दायनिगिरि। नाथाय सैथोआ जेब्लाबो सैथोखा, बेखौ रावबो सिखोमानो हाया। नंखाय दायनि साजाखौ जेब्ला इसोरा होगोन, अब्लासो बुजिगोन जे दायनि साजाया माबादि। जेसेबांखि आंनि मेगनाव मोदै बोहैहोआ मानो, सानसे नोंबो बुजिगोन जे नंखाय फाव फान्दायनायनि गोसो सिङाव माबादि दुखुआ साग्लोबफैयो। एसेनोसै, गोजोन्थों।